दा gelan lawenan lawenango. Ayo bisa. Thunderbird. Hazabu bisa satar. Ya segitu dong. Kicau. Ini hero aneh bini. Bodoh sautum. Deh, angka sampai ini. Ang sampai nanggo. Rah, ang foto shoot kalam nih. Nah, kamera ini arna. Sampai besar nah. Foto sama Zagre. Girlfriend no hari na foto. Gedan poste gedan kalau. Bilang post kan girlfriend lah ini malah. Ada? Dem lagi le. जों दायो बिनिफ्राय माने एसे किनाव थांसै आरोना हाजो खाथियाव लामाफ्रानो मोजां नङालै हा लामासो. थाबाय लांसै wah foto shoot खालामग्राफ्रा नै बाइकफोरखौ दामि लाबोजाया लामाफ्रा हामाना टाइगारफ्रा नाङो ओंखायनो जों बेफोर बाइकखौनो थुंथुंलाबायना लाबोबाय आरोना दिट साबाय जानोसै दे shoot नै कुछ तो बोलो जी चाइनानि दैया बोरै चाइना बर्डारनि दैया मोजाङै दै बरफ जागोनबो मानसियानो बरफ जाना थाबाथाय सेस बायला दुदुंनानै जों थिखांना लांनांगौ थानाय केमेरा मेना गोसाथार मा बुंनो आरो Kamera kayak Kazabra. daujeng. Wow, daujeng nङालै माबासो. संबाय दिसिया. संबाय. आरो लाबावनांसिगोन. हा. नै आं साफायनाय फट'गा. मादिन द'? नै आरो सोरबा साफाय जाबावनो. Aduh. Wah, hero gue kali. Nah, ini baru foto kok. Tuh, gimana? Ini side chick juga udah diku. Ada zoom खालामनानै दं आरो बेलेग नङा दा गालफिना उदालगुरि मोनलै गालफिन गोनां गोजा आंनो आंसो गैया होनजायो आरो मानो गालफिन नङा ओरैनोसो नायदो फट'आ मानि देखनो नोंसो नै हिर'आ गन्दा ओमफ्राय मानो लादा उदालगुरिनि हिर' आंथ' आरो फट'खौनो लानाय जाया मानो होनबा आं इउटिउबारसो नालाय आरो केमेरामेन ना नोङो केमेरामेन सासेया थांगासिनो माथो बबाव थांदों ओइ
Shit, थान्दा बिदि ओमफ्राय फैलै ओरै चाइनानिफ्राय फैयो चाइना बर्डारनिफ्राय फैना दा बिदिया एकदम गुसु निजिरासो फैखायो ओइ गस्ला गानना ना होनो आरोना सिंगेल माबा रावबो फोथायखाया नालाय ओंखायनो सिंगेलखौ बुंनांसिगोन आरो जों दा आरो बेलेग ओरै फटक साफायनो थांनानैसो फटक साफायनानै सोलिदोंना दिनैनि ब्लग भिडिअ'आवनो फटक साफायनांगौ जादों आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि बे फिसा ब्लगनि भिडिअफोरखौ नैबे सेकेन्ड माबानिफ्राय भैरबखुन्दनिफ्राय जों थांलायनोसै बेलेग मोनसे स्टेपआव बेलेग फैयै फैयै सफैलायबाय नै बे दालाङाव जोंनि गामिनि गोजालै गामियावनो साफायजानोसै आरोना दिनै मा मालायनानै दं बेयाव फरायना आङो ना एसे सोनानै ला नों रोंनायखौ गुबुननो खिन्था आरो रोङैखौ सोंनानै ला बेखौ खोमोरनानै बुं मा होनो सोंनानै हामालै गेरेमसा बर' माहारि दानो बयबो हाबा माव फैदो ओइस जमदों नुवाखै अभार सानदोंद्रायलै फैयै फैयै सफैलायबाय नै हटेलाव फट' साफायखांनानै जों दा जादों आरोना सिंग्रा जागासिनो दं सिंग्रा आं नामोन नै सिंग्राया wah top Zara masang lagi di mana lu kenal lihat poster nih nah जों जानाय हटेला एक 1000 টাকা হলেও বাকি পাবো না यार जोंनि राङापारानि स्टेसन बेयो मानेयाव स्टेसनजों लोगोसे माबा गारि स्टेन्ड दंखायो आरोना टाउनजों लोगोसे स्टेसन खालाय जोंनिया र' गोजौथिं थांगासिनो दं फै ना बिनिफ्राय मा गाजा नुयो मोनाब्ला market. Oi, masang biji bra. Rahaapara station ni breeze, naik breeze. Bisa kalau. Gari dengar nih parking. Tiket counter. Masih dah kalau deh, mana जोंनि राहाफ्राव फैयोब्ला आं कन्टेक्टल' खालाम मा जानाय लोंनाय थानाय गासैखौबो आं फ्रियावनो होगोन आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननानै सब आं होजोबगोन बेनिफ्राय स्टेसनाव डाइरेक्ट भारा लानानै थांनो हागोन आरोना कन्टेक्टल' खालामबानो मोनगोन डाइरेक्ट ना जोंनि टाउना राहाफ्रा ट'फ्रा जानोसै ओइ बे दखानाव हाबैगोन जोंथ' लोंग्राफोरखौ मोनगोन आरोना इथिं ओइ मबाइल दखान खाना सिंग्रा फिक्स रेट नै याव गस्ला बायनि लंपेन्ट बायनि साइ फेसन थ' जोंनि राहाफ्रानो फिक्स रेटखौ बेसेबां दामाव मोननो नायनो हागोन साइ फेसन बेयाव हाबैनो हागोन आरोना नै जों मा नांगौ आं बिदि सिम्पोल मोनसे जेकेटसो नांगौमोन मा खालामगोन दा लंपेन्टसो लाना फैदोंमोन फैनायाथ' नै बे साइ फेसननिफ्राय आं लाबाय आरोना नै
जों दायो पानिपुरि जाहैनोसैथ' गेम फट' साफाय जाबाय जों फट' साफाय जाबाय ओमफ्राय मा होनो बेखौ गस्ला लंपेन्ट बायफैबाय एसे बेरायबाय आरोना दा पानिपुरि जानो थाङो गेजेया नेवहा आरो बिनि गस्ला लंपेन्ट मोनगोन आरोना थ' होमबालाय यावनो जेबो जायाथ' इनावसो जानोसै जों पानिपुरिखौ माने जों नै बायदि गोनांसो जायो माबा टिंनि गोनांसो जाया आरोना खायगा पानिपुरि दे सोंलै आंखौ गोथाव गामाम गोथाव हाग्रा एबा दा दानलाबायना होगोनलै आरोबाव मोनसे फैबावो माथो आंहालाय जास्लाबखौनो मोनासै जाखांबायबो नै जोंनिया माम जाबाय tuh lompat teman gusla mulai malah tiket counter munafil lewe jeng Rangapura North जोंनि राङापारा स्टेसननि लिरनाय राङापारा नर्थ जंसन नै एसे थांगोन आरोना टिकेट काउन्टार टिकेट दानग्रा नै लामाफोरा मादि नाय नै मोना फैलायलायबाय जों सोर बियो माइन सोर बियो माइनाव दिनैनि बे ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय 1 लाइक अनलि 1 लाइकआनो आंनि थाखाय जथेस्थ' आरोना दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय